गिबियाव आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनोबो जासिहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। थांनाय सानसे सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि गामियाव तुलिना ब्रह्म बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। दा बिथांखौ एक्सिडेन्ट जानानै रुंसारि जादों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों ससियेल मिडियानि गेजेरजों। आरो बेयाव लिरबावदों दि बिथाङा गावनि बार्थडे फालिखांनायनि उनावहाय बेफोरबायदि गोब्राबै एक्सिडेन्ट जानानै बिथाङा रुंसारि जालाङो। दा दुखुनांथावा बिसोर बिथाङा गावनि बार्थडे जास्रालायनानैहाय हरखाबै एक्सिडेन्ट जानानैहाय रुंसारि जानानै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। बिराद दुखुनांथाव बाथ्रा बे जाथाया। जोंनि आसामावहाय बेफोरबायदिनो खनले खनले एक्सिडेन्ट जाफ्लेबाय थानाया जोबनो थाङा। माने गोबां मानसिया रुंसारि जालांबाय एक्सिडेन्ट जानायजोंहाय। थेवबो माखासेया दासिमबो गिया आरो गारि सालायनायफ्राबो लिमिट गैयै सालायो। बेफोरबायदिनि थाखायनो दा एक्सिडेन्ट जालाबायो। सोरबा सोरबाया ड्राइभिं लाया, ओरैनो गारि सालायो। माने ड्राइभिं कर्सआ थानांगौ गारि सालायनायावहाय। बेनिखायनो आङो बुङो नोंथांमोनखौ जायफ्रानाखि बाइक सालायो नोंथांमोना जेब्लानाखि लामा गोजान बाइक सालायनो ओंखारबाय अब्ला हेलमेटखौहाय गाननो दाबाव। हेलमेटआ एसेब्लाबो दुखु मोननाय, शट नांनायनिफ्राय रैखा खालामो जोंखौहाय। आरो जायफ्रा ड्राइभिं गैया बिथांमोना लिमिटनि सालाय गारिखौ, आरो लोंनानै सालायलाबायनाङा। दा बेबायदिनो दाख्लै बैसागु समावबो गोबां रुंसारि जानानै थांनाय नुनो मोनबाय नोंथांमोना। देग्लायनि बैसागुआवनो गोबां रुंसारि जाबाय एक्सिडेन्टजों। माब्लाबाबो बिदि जाफेराखै खोमा, नुफेराखैमोन। नाथाय देग्लायनि बैसागुआवहाय ओरैबायदि एक्सिडेन्ट जादों, ओरैबायदि मानसि थैदों। गैथाराब्लाबो देग्लायनि बैसागुआवहाय रुंसारि जानानै थांनाय सुबुं अनजिमाया 10-12 जननि बारबाय जानो हागौ। जिखियानो जाया बिथांमोननि जिउमाफ्रा सुस्रांग्रा अरनिफ्राय बासायजानानैहाय सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों। आंनिफ्राय बेखौनो इसोरनाव आरज गाबो। आरो जोंनि गेजेराव हौवा गारनानै खारनाय खनले खनले नुफ्लेबाय थायो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों, निउसफ्राव नुयो, खौरां बिजोंफ्राव नुयो। नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ। दा खमायनो थाङा, हाजारखि निउसाव ओंखारब्लाबो, हाजारखि ससियेल मिडियायाव भाइराल जाब्लाबो बे बेमारा जोंनि बर'नि गेजेरावहाय खमायनो थाङाखै। खोथायाव दङ 7 जन मोदायफ्राबो हिनजावफोरनि गोसोखौ हमनो हाया होननाय। मानो हमनो हाया? बे हमनो हायैनि बाथ्राखौ आङो सल' बाथानि गेजेरजों नोंथांमोननि सेराव फोरमायगोन। आङो बेखौ आलदा भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि थाखाय। जायफ्रा डिमान्ड खालामो खोनासंनो लुबैयो खोनासंनो हागोन। आङो माब्रै बेखौहाय सल' बाथा खालामनानै खिन्थागोन नोंथांमोननो आंसो मिथिसिगोन। बेखौहाय मानि थाखाय माब्रैनि हिनजावफ्रा फोथायजाया, माब्रैनि हिनजावफोरनि गोसोखौ 7 जन मोदाया हमनो हाया, आं बेखौ मोनसे सल' बायदि बानायनानैहाय नोंथांमोननि सेराव लानानै फैगोन भिडिअ। नोंथांमोना गोसोथारना नायनो गोसोथारब्ला बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामनो दाबाव, खोनासंनो जुदि गोसोब्ला। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक हो, आरो नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावनानैहाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि। बयबो खौसेयै था, थिग था आरो मोजां गोसो लानानै था।